हे गाइसमोन नोंथांमोनखौ आरोबाव आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय दे ओमफ्राय नै जोंहा गारिया लोमजादों स्कुटिया बिनि थाखायनो डक्टरनाव लांनो नागिरदों नो गारिखौ स्टार्टबो जाला एकदमबारे बिराद मास मोनसे ना मोननैसो जाबाय बन्द जानानै थानाया जारला जाबायना सोलिनो थाखाय स्कुलाव थांनो मानो बिराद दिगदार जायो ओमफ्राय नै दा बेटारि गारिजोंसो लांनो नागिरदों आरो जेबो सोरजों लांनो जेनेबा माजों लांनो आरो सोरजों लांसो होनलायलांबाय आंहाबो ओमफ्राय दा बेटारि गारिजों लांसै स्कुलावबो थांनो नागिरदों नै मानो फैदो मा मानसि लोमजालाय गारि लोमजालाय रागासो हाला आङो बोरमायाबो मानै गैला जोंना खावजाखो ना माखो लामायाव माबादोंमोन आरो लामायाव थायोमोन बोरमाया हगारनानै हरो सामफ्रामबो जेनेबा मोनाबाथाय गिजान गोनांथार न'आव फैयोमोन बेसोराफोर ओमफ्राय एकदमबारे माबा फैगासिनो ना बिराद सोर लांखो ना माखो ना सोर लांखो सोरबा सिखावफोर लांखो ना माखोथाय मिथिला सोर लांनोसै सिखाव बिराद ओंखारगासिनो खोमा बेबा सोर लांखो मिथिया आरो जोंबो सोर बुंनो हाया बिराद माबा जागासिनो दा बोरमानि माबा दिन जागासिनो आरो माथाम गैला आरो जों न' खाथिनियाबो मासे गैला जोंनाथ' फिसा जाहां जाहां मासे दंमोन ओमफ्राय मासेया बिदिनो एसे देरबायमोन आरो थांसै जोङो दा जोंना फिसा एसे फिसा ओमफ्राय मासेया बिमा गाब जानाय दालाङाव मानखोनो हायासै गारिया दुरुङानो थबस्र' जोनानै होदों ओंखायनो नै दा दालाङाव फैनानैसो जों बानायबाय आरो गारिखौ जोंनि लागोनि गामि बिदि लानानै फैनांगौ गारिया नै जा मावबाय बेटारि गारियाव गाखोनाय लामाया बांद्राय मोजां नंला जोंथिं एसे माबा जाजोब्बाय प्लास्टारा गुगाजोब्बाय मिनिनो हाथारबावलासो नै फिसाजोआ थांबाय थानोसै गारि बानायनायखौबो नोंथांमोनजों एसे देखायनोसै दा दखानाव दंफैयो लोगोफोर थांदोलाय दा नै फैसा एसे रानदों लोगोफोर माने जोङो ज' साब्रैजों माने फिसाफोर दोनफैग्रा आरो नै साब्रै जों ज'नो माने फैसा दोनदोंमोन आरो एकदम सानफ्रामबो जोङो फिसा दोननो फैयो नालाय ओमफ्राय मानो जों साहा लोंबाय थानो होननानै जोङो साहा पानिखौनो लोंला ओमफ्राय दिनाव जोङो सासे जेनेबा सासेयाव 25 दोनदों ना आब'ना ओमफ्राय दिनाव साब्रैजों 100 हरो जोङो जेनेबा साहा पानि लोंनानै गासैलाय दोननोसै होननानै जोङो नांगौबा साहाखौनो लोंला आरो ओरैबायदि खेबजा जाबाय जोङो नै मोनबाय मोनदों जोङो गासै मोननाया आं मोननायखौबो खोन्थाबावनोसै नोंथांमोननो आब'आ खोन्थाथाराखै आं थाराखै एसेल' मोननायखाय दंबावो सानदों माने लोगोफोर 1 इयारनि थाखायल' दोनदों आरो बोसोरसेयाव मोनफिननाय दिनाव साब्रैजों 100 दोननाय जाबाय नों बोरायबो दंफैयो आंनाव हनै गारि बानायनो फैदों नालाय नोंथांमोननो दहाय होनखादोंना गारि बानायनो फैदों होननानै गारि बानायग्रायानो फैयाखै ओमफ्राय फैसाया सासेयाव बेसेबां गोलैगौ मिथिगौ ना माबा 9,570 बिदिनो गोलैबाय आरो मा होनो फैसा गारस्लायस्लाय जोङो दा दोननाय माबा जानो मोनबाय आरो मेला बेरायनो मोनबाय आरो एसे आंना थाइसेबो ओरैनो माबा गैयालै लोगोफोर मालायनाव जाखाजोबनाय दं हैनांगोनसो
Ayo, jangan sanggah bayi-bayinya ya. Kenyang kita kan sih. Kang si Barat sanggah siapa? Bukan rumah saya. Bukan rumah saya. Oh, bukan. Kuyalin pilo. Berat. Silo. Yang cinta. Kok senang wah kuya kuya nih. Ini menai lo, dan nai lo masti. Menang lah lo. Kon bawa bis podau mapa mun biar na. Ini stay di mana? Stay mana? Ubah betul. Oh, ubah bang. Betul apa tu mundur lah. Itu mampu. Aku itu jangan sekali benda itu sangat kalau jangan. Nonton apa tuh ada na? Ada surga berduk nanti kan dapat bisnis berduk bah. Sampra berduk nih kalau nanti lah. Jangan terus saya yang nu lampu kayu. Bukan mapa punya ada lampu. Korna pulau sana. Mereka ni nyawa nang. Supaya tak senang. Kita kau bilang, Ada yang belum ini, benar. ini saya melakukan. Sebab sampai bisa mana ni? Isi mah biar bisa menpai na, khusus mau gua. Nah, ya negara ini hal dah masa aku ni atas sampai. Baik. Saya dah. Ampraya ni karya. Bihal dah sampai. Sakal dah. Budial dah sampai. सानसे लागोन दां नागै सानसे नङा सानब्रै हो गाबोनसो मोनगोन बेखौ आयौ गाबोनसो मोनगोन आंहालाय दिनैनो मोनगोन ना सानदों रायलायथारलायबावदोंसो गारिया नै बानायगासिनो लोंबा हायाव उन्दुलायथारनाय जाबाय ना नैबेहाय आंबो सिम्पोलनि ब्लगाव थानो मोनदों नामालाय बिदि होनजानाय जानोसै गारिया जायाबा बिदिनो बैयाव साखा होदेरना हरदोलै आगै नैबेयाव साखा होदो ओमफ्राय नैबेयाव सिट बानायदो जिरायग्रा बिदिनो बानायना हरदो दे आं दे कालार फुनजोबनानै नै गारिया गिदिर गिदिरथार Ada kadang-kadang